खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा बर' हारिनि थामोन्थानि थाखाय आरो हारिनि रैखाथिनि थाखाय मुंख्लं जालांनाय नखरफोरनो मोननो गोनां अनसुंथाइखौ होनो थाखाय दाबि खालामदों। बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि गाहाय नेहाथारि माग्राम बसुमतारी आरो बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि गाहाय नेहाथारि सोमदोन बसुमतारी बिथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि 1986 मायथाइनिफ्राय आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय सोमावसारनायाव जिउ बावनांनाय बिथांमोननि थाखायनो बिएसि बिटिसि आरो बिटिआर बर'फोरनि गेजेराव मोनथामै गोरोबथा जाबाय। नाथाय मुंख्लंनि नखरफोरा दासिमबो सोरखारनिफ्राय मोननो गोनां अनसुंथाइखौ मोननो हायाखै। गासै 2626 मुंख्लं नखरा अनसुंथाइ मोननो गोनां दं। बेनि मादाव दासिम गासै 340 नखराल' अनसुंथाइखौ मोननो हादों। 340 नि मादाव सिगांनि सोरखारनि समाव गं 300आ मोननो हादों आरो दानि सोरखारा 40 नखरनो अनसुंथाइखौ होदों। बांसिन मुंख्लं नखरानो दासिमबो मोननो गोनां अनसुंथाइखौ मोननो हायाखै। बेनिखायनो थांनाय 15 बोसोराव सिगांनि सोरखारा जेरैबायदि थगायलांदों जाहाथे दानि सोरखारा बेबायदि थगायलाङा बेनि थाखाय सोरखारखौ खावलायदों। गुबैयै बिटिसि सोरखारखौ खावलायदों जाहाथे बिटिसि सोरखारा आसाम सोरखारखौ नारसिननानै थाबैनो मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइखौ होयो। नङाब्ला उननि समाव गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। हा दालालफोरखौ हमनायनि उनाव दा पुलिस थानानि बाहेरायाव जिरायग्रा दालालफोरखौ हमदों। आसाम सोरखारनि रायजोआव जाख्ल'नाय गैयै खालामनायनि जि थांखि बेखौ बिथा खालामनानैनो आसामनि सा 242 पुलिस थानानि बाहेरायाव थाग्रा दालाल जाय आयेन बेरेखायै रां लानानै एफआइआर आरो कमप्लेन लिरो बिथांमोनखौ एरेस्ट खालामदों। सा 242 दालालफोरखौ एरेस्ट खालामनायनि उनाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि पुलिस थानानि बाहेरायाव जिरायनानै दालालफोरा दुखिया सुबुंफोरनिफ्राय रां लानानै एफआइआर आरो कमप्लेनखौ लिरो आरो बेजों गोबां दुखिया सुबुंफोरानो खस्थ' भुगिनो गोनां जायो। आसामाव थानाय बेफोरबायदि दालालखौ फोजोबस्रांनो थाखायनो बेनि हेंथा स्पेशेल ड्राइभखौ खालामनाय जादों आरो रायजोआव पुलिस थानानि बाहेरायाव दालालफोरखौ फोजोबस्रांनो हागोनखौ मिजिंथियो होननानैबो बुंथियो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बेनि अनगायैबो 2 द'ज कभिड-19 भेक्सिन लायै सुबुंफोरखौ बाहेरायाव ओंखारबोनो नाङा होननानै बुंथियो। लोगोसे बेनि सायाव दानिफ्राय गोख्रों खालामसिगोन होननानैबो बुंथियो। पुलिस थानानि बायजोआव जिरायग्रा दालालखौ एरेस्ट खालामनायनि आसामनि गिबि मन्थ्रिनि जि थांखि बे थांखिखौ बाख्नायदों प्रमद बर' बिथाङाबो। लोगोसे बुंथिदों दि फैगौ 5 बोसोराव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव आसामा जाख्ल'नायनिफ्राय उदां जानो हागोन। सिगांनि समाव पुलिस थानायाव दायनिगिरि आरो दायनिगिरिनि हेंथायै अजद होग्रा मोन्नैबो हान्जाखौ लेंहरनानै रां होनाय लानायनि खामानि मावनानै केसखौ फोजोबस्रांनायखौबो नुबोनो मोननाय जादोंमोन जायनि थाखाय आयेन बेरेखा खामानि मावनायफोरा खम जायामोन। नाथाय दा लासै लासै सोलायनो हमबाय होननानै बुंथियो प्रमद बर'आ। म्यानमार हादोराव थाबोनांनाय एक्स एनडिएफबिनि सोद्रोमा एलसन बसुमतारी उर्फे बि अनसायलां बिथाङा न'सिम सफैफिननो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों बिथांनि बिमा आरो बिफाया। चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय लाइमथि ओनसोलनि निज्रागुरि गामिनि एलसन बसुमतारीनि बिमा-बिफा सालनि बसुमतारी आरो निपुन बसुमतारी बिथांमोनहा फिसाज्लाया गावनि जायगायाव सफैफिननो हानायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों हाजासे गोजोननायखौ फोरमायथिदों। लोगोसे एलसन बसुमतारीखौ लाबोनाय देरहासार इस्लारि आरो एनएलएफबिनि केडारफोरनिसिम हाजासे साबायखर बावहरदों आरो बिथांमोननिसिम आशीर्बादबो जासिहरदों। लोगोसे बिथांमोना फोरमायथिबावदों दि फिसाज्ला एलसन बसुमतारीखौ मोनफिननो हानानै थैनाय फिसाज्लाखौ थांखांफिननाय बायदि मोनदों। एक्स एनडिएफबिआव हाबहैजेननायनिफ्राय फ्राय 8 बोसोर उनाव फिसाज्लाखौ मोनफिननो हादों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि फिसाज्ला एलसन बसुमतारीखौ न' फारसे लाबोफिननो थाखाय बिआर फेरेंगा बिथांखौ लोगो हमनानै गोबां खेब खावलायदोंमोन। बेनि अनगायैबो बिआर फेरेंगाया एक्स एनडिएफबिफोरा मोननो गोनां रिहेबिलिटेसननि थाखाय एलसन बसुमतारीनि बिमा-बिफाखौ फोरमान पत्रबो जमा होनो थाखाय बिथोन होदोंमोन आरो बिथोन होनाय बायदियै बिआर फेरेंगानि आखायाव खेब्रैयै बिथांमोनहा फोरमान पत्रखौबो गथायदोंमोन नाथाय दिनैसिमबो रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो एलसन बसुमतारीखौ ड्राग्स फाग्ला होननाय रावा नंखाय होननानै फोरमायथियो एलसन बसुमतारीनि बिमा-बिफाया। फोरमायथिबावदों दि दासान्दि एलसन बसुमतारीया एनएलएफबिनि केम्पआवनो दंथ'यो। 15-20 साननि उनावसो न' फारसे फैनो मोनगोन होननानै फोरमायथियो। गोजोनथाव खौरां देग्लाय 2022 मायथाइनि थाखाय बर'नि मुंदांखा आलायारन सावथुनाव फाव खालामग्रा मानगोनां मुस्रि टिकेन्द्रजित नार्जारी जालाखौनो आसाम सोरखारा शिल्पी पेन्सन फोसावदों। मख'नांदि बिथांनो बे बान्थाखौ आसाम सोरखारनि बिथिंनिफ्राय समाजारि हारिमु बिथिङाव बिहोमा होनायनि थाखायनो होनाय जादों। बिथांनो बे बान्थाखौ दिनै शिल्पी दिवस सानाव गुवाहाटीआव आसाम सोरखारनि हारिमु बिफाननिफ्राय गथायनाय जागोन।
आलायारन सावथुनाव फाव खालामग्रा मानगोनां टिकेन्द्रजित नार्जारी बिथाङा शिल्पी पेन्सन मोननो हानायाव बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो बारग' गाहाय नेहाथारि मानिनां मुस्रि कमलाकान्त मोसाहारि बिथाङा जोबोद मोजां मोननाय आरो गोजोननाय जासिहरदों। लोगोसे गेदेमा फावखुंगुर मुस्रि नार्जारी बिथांनि गोग्गो सावस्रि आरो मोजां देहानि थाखाय गसाइनि खाथियाव आर'ज गाबनायखौबो बिथाङा फोरमायथिहरदों। गेलनि डाइरेक्टरखौ सिबिआइआ रां जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामबाय। गेलनि मार्केटिं डाइरेक्टर ES रंगनाथनखौ 50 लाख रां जाख्ल'नायनि दायाव सिबिआइआ एरेस्ट खालामबाय। सिबिआइनि बुंथिगिरि RC जोशी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला ES रंगनाथना माखासे दालाल आरो फालांगियारिफोरजों लोगो जानानै सोरखारि नङै कम्पानिफोर जाय कम्पानिफोरा पेट्रकेमिकेल प्रडाक्ट्सफोर बायोमोन बेफोर सोरखारि नङै कम्पानिफोरनो डिस्काउन्ट होनायनि मुङाव रां जाख्ल'योमोन आरो बेबायदि जाख्ल'नाय खामानिखौ गेलनि मार्केटिं डाइरेक्टरा गोलाव समनिफ्रायनो मावबोदोंमोन। गुबुन सानफोरनि बायदि ES रंगनाथननि सानै दालालफोरा मोनसे सोरखारि नङै कम्पानिजों डिल जागोन एबा खोथा जागोनखौ खौरां मोननानै सिबिआइआ सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन। बेयावनो डिल जाफुबाय थानाय समावनो सानै दालालजों लोगोसे 10 लाख रांखौ हमनो मोनदों। बे जाख्ल'नायनि केसआवनो ES रंगनाथनजों लोगोसे गासै 5खौ सिबिआइआ एरेस्ट खालामदों। बेनि अनगायैबो दिल्ली NCRनि मोन 8 जायगा जेरै ES रंगनाथननि अफिस, थाग्रा न'फोराव रेड खालामदोंमोन जेराव 1,29 लाख नोगोद रां हमनो मोनदों आरो 1,25 लाख रांसोनि सना रुपा हमनो मोनदों। ABMSUनि बारग' दैदेनगिरि आरो दानि UPPL सेन्ट्रेल कमिटिनि बुंथिगिरि अदेबानि एडमिनिस्ट्रेटिभ सेक्रेटारि मजिब आली बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों माखासे खोथा बुंथिदों। बिटिआर ओनसोलाव अरुणोदय बिथांखिया उन जालांनाय, बसुन्धरा बिथांखि आरो माखासे बिथांखिफोरा बिचाराव बेखेवजायै लोगोसे गोबां खामानिफोरानो सम बायदि जायैखौ लानानै बिथाङा फिननाय होदों दि बेफोर खामानिखौ मावनो थाखाय नाजागासिनो दङ नाथाय माखासे सम नांगोन। हाग्रामा महिलारिनि सोरखारा 15 बोसोर समय मोनदोंमोन। दा UPPL सोरखारनो खमसे खम 2 बोसोर सम होननानै बुंथियो आरो बोसोरसेयाव गासैबो खामानिखौ मावजोबनो हाया होननानैबो बुंथियो। लोगोसे प्रमद बर' बिथाङा राजखान्थियाव गोदान, बिथाङा फरायसा आफादनिफ्राय फैनाय दैदेनगिरि होननानैबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो 4,000नि गोबां सुबुंफोरनो हानि पाट्टा होनाय जाबाय आरो आद्रा थानाय सुबुंफोरनो हानि पाट्टाखौ होगोन होननानैबो बुंथिबावो। जुदि प्रमद बर' बिथाङाबो हाग्रामा महिलारि बायदि गोरोन्थि मावोब्ला UPPL सोरखारनि बाहागो जानानै थानो हानाय नङा होननानै बुंथियो मजिब आलीआ। सिगाङाव हाग्रामा महिलारिनि सोरखारा ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ गोनांथि होआखैमोन, बेनिखायनो ट्राइबेल नङै सुबुंफोरनि खामानिखौ मावनो थाखायनो UPPL सोरखारखौ मदद होदों होननानैबो फोरमायथियो ABMSUनि बारग' दैदेनगिरि मजिब आलीआ। बेफोरनि अनगायैबो UPPL सोरखारनि सायाव 30-40 जौखोन्दो रां लानाय, कमिसन लानायनि अजद होनायनि सायाव बिथाङा बुंथियो दि दानि UPPLनि सोरखारनि समाव जेबो कमिसन लानाय जाया। BPFनि MLA रबिराम नार्जारी बिथाङा बावैसो सिगां UPPL सोरखारा 30-40 जौखोन्दो लानायनि अजद होनायनि सायाव बिथाङा बुंथियो दि MLA रबिराम नार्जारीया बेफोर अजदखौ खौरां बिजोङावल' होआलासे एसेम्ब्लियाव मानो बुङाखै। जायखिजाया सोरखारावनो माखासे जाख्ल'ग्रा थायो, जुदि बेनि सायाव फोरमान होनो हायोब्ला बिथांमोननि हेंथा राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो। मख'नो गोनांदि बावैसो सिगां UPPLनि चेयारमेननि सावगारि भाइरेल जादोंमोन आरो मानरेगा बिथांखिनि गेजेरजों न' लुनायाव रां जाख्ल'नायनि अजदबो UPPLनिनो प्राइमारि प्रेसिडेन्टआ खौरां बिजोंनि गेजेरजों होदोंमोन। बेनि सायाव दासिमबो जेबो राहा लायैखौ बिथां मजिब आलीआ बुंथियो दि बेबायदि भाइरेल जानाय आरो अजद होनाया बिथांमोननि नोजोराव गैया आरो बेनि सोमोन्दै जेबो मिथिया। BSFनि सासे अफिसारनिफ्राय 14 कौटि रां, 1 कौटिनि गहेना, BMW जिप आरो मार्सिडिज बेफोरबायदि बेसेन गोसा गारिखौ हमनो मोन्दों। गुरगाव पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला BSFनि डिपुटि कमान्डेन्ट प्रवीण यादवआ गोबां सुबुंफोरखौ थगायनानै 125 कौटि रां लादोंमोन। बे केसआवनो गुरगाव पुलिसआ गोख्रोङै सिग्रोमनानै BSFनि डिपुटि कमान्डेन्ट प्रवीण यादवखौ एरेस्ट खालामदों आरो रेड खालामनायाव बिथांनि न'निफ्राय 14 कौटि नोगोद रां, 1 कौटिनि गहेना, बेनि अनगायैबो BMW जिप, मार्सिडिज आरो बेबायदिनो गासै गंस्नि बेसेन गोसा गारिफोरखौ हमनो मोन्दों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला प्रवीण यादवआ गुरगावनि मानेश्वराव थानाय नेशनेल सिकिउरिटि गार्ड हेडक्वार्टाराव पस्टेडमोन। बे समावनो बिथाङा गावखौ IPS अफिसार बुंनानै नेशनेल सिकिउरिटि गार्ड NSC केम्पासआव कन्स्ट्राक्सन कन्ट्रेक्टनि खामानि होगोन होननानै गोबां सुबुंफोरनिफ्रायनो गासै 125 कौटि रां लादोंमोन। बे केसआवनो गोख्रोङै सिग्रोमनानै गुरगाव पुलिसआ BSFनि डिपुटि कमान्डेन्ट प्रवीण यादवजों लोगोसे बिथांनि बिसि, बिनानाव आरो माखासेखौ एरेस्ट खालामदों।
थांनाय 24 घन्टायाव आसामाव गासै 30,142 नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 2,709 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। पजिटिभिटि रेटआ 8.99%। कामरुप मेट्र'आव 912 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। मैया सानसेयाव 7 जिउ खहा जादों। दासान्दि आसामाव एक्टिभ केसआ 19,258। थांनाय 24 घन्टायाव भारतआव 2,71,202 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो 1,38,333 आ रैखा मोननो हादों। दासान्दि एक्टिभ केसआ 15,50,377 आरो पजिटिभिटि रेटआ 16.28%। बेनि मादाव महाराष्ट्रआवनो बयनिख्रुइबो बांसिन 42,462, बेनि उनाव दिल्ली 20,718 आरो बेनि उनाव दङ सोनाब बंग 19,064। अमिक्रन केसआ गासै भारतआव 7,743। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।